खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो आंनि चेनेलाव बरायग्रोनानै लाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला दासिमबो जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो, लोगोसे लाइक आरो शेयार खालामना होदो लोगोफोर। दिनै आं नोंथांमोनजों मोननैसो गोदान आपडेटनि सायाव सावरायनोसै लोगोफोर। गिबि आपडेटआवनो दं लोगोफोर, नोंथांमोना बा जाय महिला आइजोफ्रा दाख्लै जि 10 थारिखआव सोनाय जि अरुण'दयनि 3.0नि रांखौ माने मोननो हायाखै दै लोगोफोर, बिथांमोना आरो गोबां आइजोफ्रानो बे 10 थारिखआव सोनाय जि अरुण'दयनि 9,000 जि फैसा, बे फैसाखौ गोबां महिला आइजोफ्रानो मोननो हायाखै आरो गोबां माने बेनि सायाव गोबां दावरावबो खोनादों आरोना। निउस मिडियाफ्रावबो नुदों माने अरुण'दयनि फैसाखौ गोबां मानसियानो मोननो हानाय जायाखै होननानै। दा बेनि गेजेराव लोगोफोर, नोंथांमोना जुदि बे सोरबाफोर नैबे 9,000 फैसाखौ मोनै दंब्ला बा मोनाखैब्ला, नोंथांमोना आसामनि चिफ मिनिस्टारा मोनसे हेल्पलाइन फोसावखादों लोगोफोर। नोंथांमोना बे हेल्पलाइनाव सोंहरनानै नोंथाङा मानि थाखाय मोनाखै बेफोरखौ गासिबो जनायनानै लाहरनो हागोन आरो लोगोफोर, खोन्थाहरनानै लानो हागोन आरो बेफोरखौ बिथांमोननिफ्राय नोंथांमोना मानि थाखाय मोननो हायाखै ना पर्टेलाव हाबदोंना हाबाखै बेनि सोमोन्दै नोंथांमोना मोजाङै मिथिगोन आरो लोगोफोर। आं नोंथांमोननो नैबेहाय आंनि स्क्रिनाव नोंथांमोननो बे नाम्बारखौ होनानै दोनदो लोगोफोर। नोंथांमोना बेवहाय कल खालामनानै सोंहरनानै लानो हागोन आरो लोगोफोर। आं बेखिनिखौ दिनै नोंथांमोननो फोरमायखालायबाय। नैथि आपडेटआवनो दं लोगोफोर, नोंथांमोना बा जाय बिथांमोना PM किसाननि बा आबादारिनि फैसा मोनो लोगोफोर, गाबोनथ' PM किसाननि जि फैसा बेखौ सोनाय जागोन लोगोफोर। दा बेनि गेजेरावबो गोबाङानो बे PM किसाननि फैसाखौ बा 22 इनस्टलमेन्टनि फैसाखौ गोबां आबादारिफ्रानो मोननो हानाय नङालाय आरो बेवहायबो गोबां बेले बेजे सोमजिसिगोनलाय लोगोफोर। दा बे PM किसाननि फैसा सोनायावबो सोरनियाबा मा जानानै दंनो, दासिमबो बिथांमोना बेंकखौनो KYC होनानै लायाखै लोगोफोर आरो बेजों लोगोसे दासिमबो बिथांमोना KYCबो होआखै आरो सोरबा बायदिया DPDबो लिंक खालामाखै। आं बेखायनो नोंथांमोनखौ गले गले खावलायखायो आरो गोबाङानो गावनि बेंकखौ प्रब्लेम गैया, KYC जाबाय, आधार लिंक जाबाय होननानै गोबां थाग्रा बेबायदि जोंनि बर' मानसिफ्रा बांसिन दं लोगोफोर। नोंथांमोनहा बेफोरनि सायाव एख' साननाय गैया आरो लोगोफोर। जुदि नोंथांमोनहाबो गाबोननि जि PM किसाननि 22 इनस्टलमेन्ट जि फैसा सोगोन ना, बैयावबो नोंथांमोना बेबायदिनो प्रब्लेमाव भुगिनो गोनां जागोन लोगोफोर। बेबायदि प्रब्लेम नोंथांमोनाव आरो नुजाबावगोन। बेखायनो नोंथांमोना दाबो सम दङ, गाबोन जुदि फैसाखौ सोना हरगोन नालाय, बेनि गेजेरावनो जुदि नोंथांमोना दिनैनो दानो बेवहाय नोंथांमोननि बेंकआव थांनानै बेंकखौ चेक खालामनानै लाहैदो लोगोफोर। नोंथांनि बेंकआ बेवहाय KYC होनांगोन ना होनाङा, बा नोंथांनि बेंकआ ब्लक जागोन ना जायाखै, लोगोसे नोंथाङा DPD लिंक दंना गैया, बेफोरखौ गासिबो दानो थांनानै चेक खालामनानै लाहैखा आरो लोगोफोर। नङाबा नोंथांमोना आरो बेबायदिनो प्रब्लेमाव गोलैबावनांगोन। आं बेखिनिखौ दिनै नोंथांमोननो फोरमायखाबाय। नोंथांमोना थाबैनो थांनानै, बा दिनै सानसे दंबावो नालाय लोगोफोर टाइमा, दिनै सानसेयाव बेखिनि खामानिखौ मावनानै ला। गाबोनथ' PM किसाननि फैसाखौ सोनाय जाहैगोन आरो लोगोफोर ना। बेखिनिखौ दिनै नोंथांमोननो बयनोबो फोरमायहरनाय जाबाय। गोजोन्थों, थेंक इउ।